खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दिनैहाय 2019 मायथाइनि जोबथि सान। बे जोबथि सानावहाय आङो नोंथांमोननि गेजेराव जोबथि भिडिअ महरै बेखौनो फोसावबाय। स' नोंथांमोना दा माबोरै दङ अन्नानै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। आंबो दासान्दि जोबोद खुसि, मानोना गाबोन अखानायनाय लोगो लोगोनो जों गोदान आलासि लोगो मोनगोन। 2020 मायथाइखौ जों गाबोन लोगो मोनगोन। स' बेनिखायनो आं दायो जोबोद खुसियाव दङ। आरो जायफोरानाखि गोबां गुबुन गुबुन जायगायाव लावखार ओंखाम जानो थांदों, बिथांमोनाबो गोबां खुसियावनो रंजा बाजा खालामदों गोदान बोसोरखौ बरायनायनि हाबिलाजों। स' बिथांमोनाबो मोजाङै मोजां लावखार ओंखाम जानानै गावनि न' फारसे गिदिंबोफिननो हाथों, आं इसोरनाव आरज गाबो। 2019 मायथाइयावहाय जोंनि गेजेराव गोबां खैफोद आफोद, जेंना जेंसि जों 2019 मायथाइयाव फेस खालामबोनो गोनां जाबाय। स' बेफोरखौ नेवसिनानैब्लाबो जोङो सौसि गाबोन लोगो हमनो थांगासिनो दङ। गोदान आलासि, गोदान बोथोर, 2020 गोदान बोसोर। स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा आंनि साबस्क्राइबार फेमिलि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार 2020। बयनिसिमबो आङो आंनि गोसोनिफ्राय बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना 2020 मायथाइखौ मोजाङै मोजां बरायनानै लाबोगोन आरो गावनि लाखानाय थांखि सिमांफोरखौ गासैखौबो मोगथां महर होनो हाथों, बेनो आंनि इसोरनि सेराव आरज। आरो 2019 मायथाइनि जोबथि भिडिअ महरै आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनो, अन्नानै नोंथांमोना लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै गोदान बोसोर 2020 मायथाइयाव लोगो मोनफिननायनि मिजिंजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि जै। बाय बाय।